हाय गाइस, नै आं दंफैयो जों गामिनि हामबाय बावनायाव 3 नं धनसिपुर गामिनि हामबाय बावनायाव आं नोंथांमोननो खोन्थालांनो नागिरदों हामबायखौ मानि थाखाय फालियो, मानि थाखाय माने जोंनि बर' हारिया बे हामबायखौ फालिनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय था। दायो जों जागायनोसै थौदो बिदिबा ले जाबाय जोंहा हामबाय मा होनो बेखौहाय हामबायनि फार्स्ट बावजेननाय हाबाफारि। बे बावजेननाय हाबाफारियाव जोंहा दङ दायो माने गामिनि गासैबो रायजोफ्रा बेयाव माने मेन लिडिं लागोन जोंहा मा होनो बेखौहाय फुजारिखौ जोंनाव मा होनो देउरि गाहाय देउरि आरो लेङाइ देउरि बिथांमोनहा नै दाहाय बिथांमोनाव माखासे सोंनाय लागोन मा माखौ माने मानि थाखाय फालिनाय जायो आरो बेखौ मा खारनाव फालियो आरो फालियोबा मा जायो फालियाबा मा जायो आं दाहाय बिथांमोनाव सोंगोन जोंनाव गाहाय देउरिफोरनाव। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा ना। लेङाइ देउरि बेखौ आं दाहाय नोंथांमोननो खोन्थागोन बेयो मा आंबोथ' बारा मोजां मिथिया जाहैबाय नालाय दा बिथांमोनाव सोंबासो मिथिसिगोन। बेखौ मा होनो दा सोंबासो मिथिगोन बिथांमोनाव। जायखिजाया दा नोंथांमोननो खोन्थाग्रोनोसै। बे जाबाय 3 नं धनसिपुर गामिनि हामबाय फुजा होनाय लोमब्राव फुजा संसारिया लोमब्राव माने बेखौहाय गुबुन गुबुन जाथिफ्राबो फालियो जानांगौ। जेनेबा जोंनि बाथौ हारिफ्रा मा होनोमोनलाय बैसागनि माने बोसोरै 25 अक्ट'आव फालिनाय जायो होनना बुंदों। बेला माने मा होनदों बे बोसोराव जेसेबां बे 33 कौटि देब देबथाया माने बे बेलायाव गाखोनानै जेनेबा जोंनि गामिनिफ्राय सोब बेमार आजारखौ लांफाजोबगोन जाहैदों माने। होमबाना दिनैनिफ्राय जोंनि गामिया 3 नं धनसिपुर गामिया बे बेलानि थाखाय आरो बे फुजानि थाखाय माने 33 कौटि माने देब देबथाफ्रा थांनानै आरो जोंनि गामिखौ माने सुख सान्थियाव लाखिथों बा लाखिगोन होननानैसो बे फुजाखौ होनाय जादों माने ना। दा जों पुरहितनाव सोंसै अब्लासो जों माने क्लियार जागोन। आरो माबायदि गारहैनाय जायो बेखौबो दायो खोन्थानोसै आं नोंथांमोननो। बेखौ दाहाय बावखांनायनि उनाव जों माखासे इयाव जाग्लांनाय लायो माने। बेयाव जोंहा जाग्लांनायखौ माने माखासे बे जाहैबाय मा बियो अमा बिबु। ओमफ्राय बेदर गैया नामा? बेदर ना दायो नै अमा बिबुखौ एवग्रोबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयाव लाब्रा दालि रोखोमालै लाब्रा एवदों। नैबेबो भाजा मटर आलु आरो ओरैबायदि गोसा सान्दुङा। Hesur apa bare betul? Mengingkling pece, engingkling pece, engingkling pece, engingkling pece, engingkling pece. Kenasong apa kenasong lama dutani muka song baudang hanane dasan nanglai apa dabu janglai nangku bawakai. 3 नं धनसिपुर गामिनि रायजो राजा आइ आफाया नोंखौ दाबो बावाखै दावखाया फुराखै दाउआ सोमाखै लैथोलाय रानाखै। नोंनो जादों आफा हा दै बार सान अख्रांनि गिरि आय' हे आइ थैदों आइखौ गारदों आफा थैदों आफाखौ गारदों आबौ आबै थैदों बिसोरखौबो नागारबोदों थेवबोदि आफा जोंलाय दाबो 3 नं धनसिपुर गामिनि रायजो राजा आइ आफा गासिबो दौरि दौसि गामिनि गथ' गथायफोराबो नोंखौ दाबो गाराखै दहाय हे आफा जोंनिगिरि आनान गसाइ सोरगोआव दंब्ला नोंलाय सोरगोनिफ्राय अनसायफै आलाङाव दङब्ला आलांनिफ्राय फैनानै दिनैनि बे मंगलबार सानसुफु समाव बैसाग दाननि 25 अक्ट' खालार खालि लोम्बोर फुजा एबा हामबाय फुजानि नामै नों आफानि मुङै दिनैहाय बावनायखौ नों आजावनानै लाफै। दहाय आफा अबं गसाइ नोंनि फिसा जोंलाय बावदोंसै दिनै बोसोर गोदाननि बैसाग दाननि 25 अक्ट' खालार खालि नों आफानि नामैनो दाइनैसो बिबार बिलाइ फिथाइ आरो माखासे गोदै गोथाव फिथाइ सामथाइ अनसायफैदो दे आफा नों जोंखौलाय। आय' आफा मैदेरा गाबो अदालगुरियाव सुबुङा गाबो नों आफानि सेराव थाननिगिरि माननिगिरि नोंलाय सोरगिदिं बिलाल लथानि सोरजिगिरि खांदों बादों नोंलाय।
दुरालाय संसार लैथोखौ आगदाल उगदाल सोरजिहरनानै आय' जोंहाय दंसे हनै रुगुं रुगुं फिस्लाय गाम्बारि खामफ्लायावनो जनानै मोनसिन सिनसि बोराय मोनसिन सिनसि बुरै आहाम बुरै गोरलै बोराय हौ बुरै जोमोन बुरै आय' आइफोर आफाफोर नोंसोरनो खांबोदों नोंसोरनो बाबोदों नोंसोरनो गियान होबोदों अनसायफैदेरदो आइफोर आफाफोर खैला बुरै गंगार बुरै सं बोराय रजं बुरै आग्रां बुरै माइनाव बुरै अननायनिगिरि नोंसोर आइफोर सुजुगिरि सायख'गिरि बिजिगिरि महरगिरि नोंसोरलाय आफाफोर आय' हे खोनासं आइफोर आफाफोर नोंसोरलाय आफा इसोरनि सोरजिखौ हमथानो जाय फाराफारि गसंफै हाजो बुरै एमाव बुरै हौ बुरै खोरिया बुरै महिला बुरै नोंसोरो बयबो गोदोनि बायदि बारहुंखायाव गसंथेफै दाहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दैदेनलांदो नोङो जोंखौ नोंनि गोथार गोथों आरो गोजोन लामाजों दा नों आफानि नामैनो दिनै नोंखौ बेयावनो जोङो जों गामिनिनो दैमा गाथोनाव लाबोनानै नों आफाखौ बेयावनो जों नोंबायदि फालन खालामफैनानै बेयावनो लोम्बोर फुजानि नामैनो नोंखौ बोसोरफ्रामबो होबाय थाग्रा बायदियैनो जों माखासे आलि बानायनानै बे आलिनि सायावनो 18 गुरुफोरखौ जों दिन्थिफैनानै बेयावनो जरा खुन्थिया गायनानै बेयावनो नों आफानि नामै बा नों आफानि थानाव जों जाथा थुनानै बेयावनो नों आफानि मुङै गोथार दैजों हादाब हाखौ लिरस्रां बुस्रां खालामनानै नों आफानि नामैनो लाइजौ लाइ बा सनानि लाइसि बनानै बे सनानि लाइसिनि सायावनो गय जरा फाथै जरा रां रुफा बिबार बिलाइ थाइदै आखि प्रसाद मुथा होनानै लोगोसेयैनो बिमा गुरु आरो बिफा गुरुनि नामैबो गाहायाव लाइसिलाय गांनै बनानै बे गाहायनि लाइसिलाय गांनैयावबो प्रसाद मुथा बिबार बिलाइ गय फुलि फानफुलि होनानै नों आफानो मानबावदों दाहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोङो सोरगोआव दंबा सोरगोनिफ्राय फैनानै फातालाव दंबा फातालनिफ्राय फैनानै जोंनि दिनैनि बे 3 नं दनसुपुर गामिनि लोम्बोर फुजा एबा हामबाय फुजानि नामै मानदान बावथा बावनायखौ आजावनानै लाफै आरो दहाय जोंनि बे मावनो गोनां खामानिखौ अराय सम नोङो गनायनानै लानांगोन दहाय हे इसोर आफा बोराइ बाथौ नै नोंखौ गले गले सुंग्रि हना बुंहरदोदि जों दिनैहाय बेयावनो गासिबो गामिनि रायजो राजा दौरि दौसि जों बयबो ज' जानानै नों आफानि लोम्बोर फुजाखौ दिनैहाय जोङो मोजाङै जोङो हाफुंसारनो सानदोंबाबो बेयावनो नों आफाया जोंखौ गनायनानै लानांगोन बेबायदिनो नों आफानि अननायावनो जोंनि 3 नं दनसुपुर गामिनि रायजो राजानि न'खरफ्रामनिबो न'खरनि गथ' गथाय बिसि फिसाफोरा रामैनो थांनानै थानो हानाय गोहो बोलोखौ मोननांगोन लोगोसे न'खरफ्रामनिबो न'खरनि दाउ अमा मोसौ मोसा बायदिसिना जिब जुन्थु थागोन बायदिसिना जिब जुन्थुफोरखौबो नों आफानि अननायावनो मोजाङै बेंनानै लानो हानाय गोहो बोलोखौ नोंनिफ्रायनो मोननांगोन लोगोसेनो न'खराव माइ दै रां रुफा थागोन बे न'खरनि माइ दै रां रुफा थाखा फैसाखौबो नों आफानि अननायावनो मोजां बेंना लानो हानाय गोहो बोलोखौ मोननांगोन दाहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नों बेयावनो होआखै बावाखै थियाखै होननानै नोङो जों गामिनि न'खरफ्रामनिबो न'खरनि गथ' गथाय बिसि फिसाखौ नाना रोखोम खालामनो मोननाय नङा लोगोसेयैनो न'खरफ्रामनिबो दाउ अमा मोसौ मोसा माइ दै बायदिसिनाखौ सिल्लि बिल्लि खालामनो मोननाय नङा दाहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोङो सैथिंगिरि सैथोआव थाथारनांगोन मानिगिरि मानाव थाथारनांगोन नों अरायबो जोंनि गामिखौ बेमार गैया आजार गैया बेबायदिनो नोङो लोमबोर गैया साबोर गैया नोङो अराय समबो ग्रोम ग्रोम रायजो जानो हानाय गोहो बोलोखौ होनांगोन लोगोसेनो जोंनि गामिनि न'खरनि गथ' गथायफोरखौ बेबायदिनो लेखा फरा गथ' गथायजों लोब्बा लानानैबाबो जोंनि बोराइ बेन्थ'आ फैनानै दिनैहाय नोंखौ जों गाजा गोमजा दिनै नोंखौ फाथिफैनानै जों दान बान्था बावदों बे दान बान्था बावनायखौ नों अरायबो गनायनानै लानांगोन लोगोसेयैनो जोंनि गामिखौ अराय समबो सुखु गोजोनाव दोनथारनांगोन दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ सान अखाफोरा जेरै अख्राङाव ब्लाव ब्लाव जोंनानै दङ बेबायदिनो नों आफानि सिगाङाव दिनैहाय जों लोम्बोर फुजानि नामाव जेरै जेवारि सावनाया ब्लाव ब्लाव जोंदों बेबायदिनो जोंखौबो नोङो अराय सम जोंनि गामिखौ नोङो अराय सम गोजोन लामाजों सोरखिनांगोन दाहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दायो नै बावखांनानै बेखौ एसे माने बे बावनाय जायगानिफ्राय एसे गोजान जायगायाव गारहैनाय जायो बेनिखायनो दा बावखांबाय नालाय बेखौ बे बावनाय जायगानिफ्राय एसे गोजान जायगायाव नै बिदि लांनानै दोनहैनांगौनो